दंखायो हाबा जाखानाय सिख्ला मोननाय दंखायो हाबा जाखानाय गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय आरो बावहरनायखौ जासिहरग्रोबाय। दायो लोगोफोर नोंथांमोना क्लिपखौ नुखाबाय। जाहोना आङो साननैसो सिगां भिडिअ मोनसे आपल'ड खालामखाबायमोन। दायो नैबे ओरैबायदि जाथाय लोगोफोर, जोंहा उन्दै गथ' आरोना, माने 13-14 बोसोरनि गथ', माने दा ओरैबायदि नुनो मोनगासिनो ससियेल मिडियाफोराव भाइराल जोंहा गेदेरनिफ्राय लानानै उन्दैनिफ्राय भाइरालानो रक भाइराल आरोना। माने दा गेदेरफोराबो ओरैबायदि देखायगासिनो दोङो, माने जुलिखौ जागोन साननैसोनि थाखाय, ओमफ्रायो मा सानो मा मायो, माने गुबुनजों खारफिनो आरोना। गथ' गोनांफोरानो, गथ' सासे सानै गोनां जिखुनु गथ'आनो थाथों, माने जुलिखौ साननैसोनि थाखायल' जुलि जागोन, ओमफ्राय गुबुन सेंग्राजों एबा लेनजाय जाग्रा मुस्लिमजों माने खारो आरोना। दा जोंनि खाथि नङा, मा साइडमोन इयो, बक' साइडथि आरोना। बक' साइडथि माने सासे आइजो आरोना, आंनो सासेया शेयार खालामहरदो। माने थिग बेबायदिनो मुलि जानानै सेंग्रा सिख्लायाव जोबोद गोसो थोलायदोंमोन आरोना सानैबो मुलि जानानै। दा नोंथांमोना क्लिपाव नुखादो बेबायदिनो आरोना। दा बेनि जाथायखौ बुंगोन आङो। दा मुलि जानानै माने गोसो थोलायदों आरोना, मोना, बिमा बिफाया होआ आरोना, माने सेंग्रा सानैयाबो होआ, सिख्ला सानैयाबो होआ। गोसो थोलायनाय माने बिसोर सानैखौ जरा होआ आरोना। दा ओरैबायदि जाहैबाय, दा सानैबो बिराद मोजां मोनलाय, दा बिमा बिफाया होआ। मा खालामदो बिसोर सानैदो, माने गुबुन जायगायाव थांनानै मुलि जादो आरोना। मुलि जाना ओरैबायदि मानसिफोरा मोनथिजोब्बाय, ओरै गामिनि बक'नि माने सेंग्रा सिख्ला जोंनि गामियाव मुलि जानानै फिट जाना दङ होननानै। बेनिफ्राय माने बिमा बिफायाबो थांनानै खबर लाहैबाय। खबर लानानै बैखौ सेंग्रा सिख्लाखौ लाना फैबाय आरोना। बिसोरबो गिदिर नङा आरोना, 13-14 इयार्सनि। जाथाया जाना थांनाय एसे गोबाव जाबाय, बेसेबांबा सनाव जादोंमोन आरोना जाथाया। दायो लोगोफोर, बेनिफ्राय बिसोर सानैखौ जुलि खालामना होबाय आरोना, जुलिबो खालामना होबाय अलरेडि। ओमफ्राय दा मा जादों मिथिबायना, जुलि जाखांनायनि उनाव गोसो थोलायनाया, सेंग्रा सिख्लानि गोसो थोलायनाया साननैसोल'सो होनना बुङो आरोना, साननैसोल'सो थायो। दा बिसोरबो ओरैबायदि खालामदो, माने सेंग्रा सिख्लायाव मुलि जालायना गोसो थोनाया, दा हिन्जावा मा खालामदो मिथिबायना, मुस्लिम सेंग्राजों ब्लड खारबाय आरोना। दा मा जाखो, बेफोरो मुलि जालायनाय गोसो थोलायनाया बिसोरनिया पारमानेन्ट नङा आरोना। दा मुलि जालायना गोसो थोलायनानै जुलि जानानै दा गुबुनजों खारबाय आरोना। दा मा जाखो बियो, बेखौ सैथो मोजां मोननाय नामा? बे मालाबाबो सैथो मोजां मोननाय नङा ना। दा मुलि जादोंमोन सेंग्रा सिख्लायाव, दा हिन्जावा बेखौ गावनि हासबेन्डखौ गारनानै मुस्लिमजों खारबाय आरोना। दा नायगिरना मोनाखै, बबेबा बेंगलराव ना मा खामानि मावो, बेंगलर नङा र', केरेला ना बबेबा खामानि मावनो थाहैनो आरोना सानैबो मुस्लिमजों बै खारनायजों। दा नैबे क्लिपाव नुनाया ओरैबायदि, माने दा नैबे आसामिससो आरोना लोगोफोर, बर' मोखां नुदोंमोन खिन्थु आसामिससो बियो। दाख्लै सिगाङाव भिडिअ बानायनायाव नोंथांमोना मोनथिखाबाय। आं ब्लार खालामना होनाय जादोंमोन, दिनै एसे साफायै देखायना होबाय, मोखांफोरखौथ' देखायजाया, बाय ब्लार खालामना होबाय। माने आसामिससो आरोना, जों बर' गामियाव फैनानै माने मुलि जाफैदो आरोना। दा बिसोरबो ओरैबायदि गोरोन्थि मावदो लोगोफोर, माने थैसिगौमोन आरोना, ओरैबायदि माने गोसो थोलायनायाव मोनैनि थैसिगौमोन। दा बेफोराव मा जोबोद गोरोन्थि खामानि मावदो। माने गोसो थोनायनि थाखायनो मुलि जालायनो जेबो दरखार गैया। गोसो थोनाया मोनखागोन, दिनै दोङो गाबोन गैया, नों आंखाल गैया बे प्रिथिबिराव। गोसो थोनायनि थाखाय सासेनि थाखायनो जिउ बावना लाब गैया। दा बेफोरखौ सैथो मोजां मोननाय होनना बुङो आरोना, मुलि जाबाबो माबाबो सैथो मोजां मोननाय होनना बुङा। दा जिहेतु नुगासिनो जों ससियेल मिडियाफोराव, हाबा जानायानो माने गुबुन हौवाजों खारगासिनो आरोना। आरो आं गोबांखौ शेयार खालामाखैसो, ब्रादार सासे शेयार खालामहरबाय थादों, बेखौ शेयार खालामनांगौ होननानै, नाथाय आं शेयार खालामनो हायाखै। जिहेतु नोंथांमोना थाम्बनेलाव नुदो बुजालायनाया, बेखौ आं शेयार खालामाखै आरोना। बियो ओरैबायदि जाथाय जादों लोगोफोर, माने बिबो गथ' गोनाङानो, माने गावनि सानै गथ' गोनां थानाबो, माने गावनि गामि खाथिनिनो आरोना, गामि खाथिनि कार्बि आलं साइडनि आङो
A to Z भिडिअनि गेजेराव रावनिबो डिटेल्सखौ बुङा मानोना गावनि लाइफनि खोथा थायो गावनि इयुननि खोथा थायो माने बेफोरखौ A to Z बुंना होबा गथ' गथायफोराबो एसे लासिं जायो फरायनाय क्लास 8, 9 फरायनाय थायो नालाय स्कुलफोराव थांनाय माबानाय लासिं जायो दा गोसोथोना गोसोआ गासिनाबो थोनाय दोङो गासिनाबो कापोल्स थायो थिग बेबायदिनो आरोना दा गोसोथोनायखौ लानानै सोरबा आंनि भिडिअखौथ' नायखागोन गासिबो कापोल्स दोङो नालाय दा गाज्रि मोनगोन ओरैबायदि कापोल्सखौ ओरैबायदि बुंदों ना दा गाज्रि मोननाङा रावखौबो बे भिडिअ जावनाय भिडिअ नङा एसे मटिभेसन टाइपनिसो भिडिअआ नोंथांमोना नायनानै ला गोसोखौ थोदो होननानै जानला मोनला खामानियाव साननाङा आङो बेखौ मोनाबा ओरैबायदि जागोन साननाङा गारना थांनो नों गुबुन मोजां फैगोन आरोना बेनिसाय साबसिन नोङा लानो नाजा नोंहा आखायाव माबा मोनसे जब थायोबा माबा मोनसे जुदि खामानि थायोबा गोसोथोनाय लामा गाबोन समनियानो फैगोन आरोना नोमा नोमफायना नायना फैगोन नोंनो थिग बेबायदि माबा मोनसे जबफोर थायोबा बेबायदिनो जायो आरोना दा गासैनिसिमबो आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय दा भिडिअ आं बुंनाय बायदियै नोंथांमोना खामानिखौ मावबानो मोजां आरोना दा मुलि जानो दरकार गैया बेबायदि गोसोथोनायावनो लानानै दा बांद्राय बुंला गोबां जाथाय दोङो बुंनो गोनांबा गोबां गोलाव भिडिअ दा आंनो सासे ब्रादारा शेयार खालामबावदोंमोन बे बक'निखौनो ओमफ्राय आं बेखौ होथ'नाय जानाय नंला मानोना A to Z भिडिअ होबाबो गाज्रि जायो बेनिखायनो आं होथ'ला थाम्बनेइलावसो होना होदो आरोना दाखालिनिफ्राय आङो ओरैनो थाम्बनेइलावसो होना होदो नाथाय भिडिअखौ लाबोआखै आरोना दा बुजालायनाय भिडिअ दंमोन बेयाव माने बेबायदिनो गथ' सानै साथाम माने बेबो गथ' सानैमोन आरोना सासे हौवासा सासे हिन्जावसा हिन्जावसाया क्लास 9 आव फरायो ओमफ्राय हौवासाया दासो 5 बोसोर होनना बुंनाय खोनादों आरोना 5 बोसोर ओमफ्राय बिमाया गारना थांबाय गुबुन मुस्लिम हौवाजों माने केरेलायाव थाहैबाय आरोना दा हौवा दंखायोमोन अलरेडि बिथांनाबो आर्मिमोन दायो मा जाखो खबरबो मोननाय जायाखै फैफिनगोन ना फैफिना बेफोरबायदिया फैफिनबाबो आरो लाबफिनाबो लाब गैया आंनि बायदिबा बेफोरबायदि हौवाया बेफोर हिन्जावखौ लाबफिनाबो लाब गैया नांगो गथ' गथायदो रुजुननानै मोजां गावनो खस्थ' खालामनानै संसारखौ जा बेफोरबायदि हिन्जावखौ आरो लाबफिननानै लाब गैया बेफोर खारनाय बायदिखौ लाबफिनबाबो बेफोरनि गोसोआ जेबो मोजां जाफिना गावनि गथ' गथायखौ जेबो अननो रोङा बिसोरो नों लाबफिनबाबो नोंनि अननाय गथ' गथायनि अननाया मालाबाबो थाया बेफोरबायदि मानसिया गावनि फेमिलिखौ मालाबाबो अननाय गैया जाय मानसिया खारा बेफोर मानसिया सिगाङावनो साननो गोरों जायो जाय मानसिया खारो बेफोरखौ लाबफिननाबो जेबो साननो गोरों जाया बियो दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना एसे बुजिखाबायबा दिनैनि भिडिअ बेखिनिसै बे आपडेटखौनो लाना फैनाय जाबाय दा गोबाङा सोंहरदोंमोन A to Z भिडिअ मानो लाबोआखै थाम्बनेइलावल' मानो होदों होननानै A to Z भिडिअखौ लाबोनो हाया लोगोफोर गोबां लाइफनि खोथा थायो नालाय आं बुंखाबाय दा बेनोसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर थेंक इउ स' माच